सिलभार मोनब्रैजों ज' जानानै सिलभार जुबलि बानायदों। दा मोनब्रै बे ज' जानानै सिलभार जुबलि खुंनायखौ नोंथाङा मा फोरमायो? आङो मेडियाखौ धन्यबाद होयो, इसोरखौ धन्यबाद होयो। आङो दिनैनिफ्राय सिलभार जुबलिजों लोगोसे आंनि जेनाखि खुंनाया बेनो जाहैबाय जोंनि 25 बोसोर सिलभार जुबलि हाबानि बेनिफ्राय कापोल मिनिस्ट्रि जों ससियेल खामानिनि थाखाय हाबा जानाय लोगो लोगो जों सानैबो ओंखारदों आरो बेनिफ्राय दिनैहाय डिग्रीनि मोनसे कनभकेसन आरो बिशप अर्डिनेसन। दा दिनैनिफ्राय आङो डक्टर बिशप समनिसिम इस्लारि जाबाय आरो दा बेनिखायनो आं बेखौ बुंनो सानदों जोंनि बे सिलभार जुबलिजों लोगोसे आं खालामनाया माने आं बेखौ एखेबारे गोजौनिफ्राय मोनसे इनफरमेसन मोननानै एखेबारे मोनसेयावनो खनब्रै खालामनाया बेनो जाहैबाय सिलभार जुबलि होनना बुङोब्ला बा 50 इयार्स जुबलि होनना बुङोब्ला बे जुबलिनि आसल ओंथियानो जाहैबाय गुदैयाव जोङो बिब्लिकेल टार्म्सआव मानसिनि जेनाखि जारिमिन जानायनिफ्राय सेलिब्रेसन जायोब्ला ओरैबायदिमोन माने गावजों गाव एखेबारे एना एनिनिफ्राय मोजां अनलायफिननाय दिन, क्षमा होलायनाय दिन आरो सोरबा जुदि बन्दक होदोंमोनबा बा माबा मोनसे जाहोनाव फाननांदोंब्ला सोरबाफोर बिदा फंबाय बा गामिनि मानसिफ्रा बेफोरखौहाय नागारलायनाय दिन आरो बे सिलभार जुबलि बा एनि जुबलियावहाय बे जोंनि एखेबारे मानसिनि जारिमिनाव बे दं आरो बेजों दिनै आंनि जेनाखि सिलभार जुबलि हाबानि कापोल मिनिस्ट्रिनि जुबलि आरो कनभकेसन आरो अर्डिनेसन बेजों आं मेसेज होनो सानदों जाहैबाय जोंनि बर' हारिखौहाय दिनै जों गोबाव बोसोर जों स्ट्रागलिं जाबोनानै मा जोंनि बिनायफोरखौ जों दासिम मोनाखै। आं जारिमिनफोरखौ बुंनो थांला, जाथायफोरखौ बुंनो थांला, नाथाय आं बेखौनो खावलायगोन दिनै आंनि बे जुबलि खुंनायजों लोगोसे बा जोंनि जाथिफोरखौ बयखौबो क्षमा होलायनानै ज' जानाय बा नागारलायनाय बेखौ जों नागारलायनानै जुदि जोङो ज' जायोब्ला जोंनि मोन्थाय बे मोन्थायखौ जोङो गाबोन मोनगोन आं बेखौ निस्सय आरो खिन्थु जेब्लासिमनाखि जोङो ज' जानाय नङा गावजों एना एनि जागोन जों जेबो खालामनो हानाय नङा। बेनिखायनो आं खावलायदों दिनै बे आंनि सिलभार जुबलि मोनसे गिदिर दिन खुंनायजों लोगोसे आङो जोंनि जाथिखौ आं खावलायदों जाहाथे अननानै जोङो गोसो सोलायनानै अनलायनानै ज' जादिनि आरो जोंनि जाथिखौ जोङो बोखांदिनि। बे आंनि गुसुङै मोनसे सर्ट इनफरमेसन दिनैनि जुबलिजों लोगोसे। सारा बबे डिनोमिनेसननि बिशप जाखो ना? आङो एक्सुवेलि आंना डिभाइननिफ्राय मिनिस्ट्रि आंनि मोनसे मिनिस्ट्रि दंखायो खिन्थु आङो बिशपखौ आङो मा होनोमोन LCI माने लुथेरान चार्च अफ इन्डिया। दा बिथांमोना आंखौहाय नुनानै बे इन्टारनेसनेल मोनसे लिंक दङ आंनि खामानिखौ नुनानै बिसोरो गावसोर निजे आंखौहाय वेलकाम खालामनानै बिशप खालामदों। दा बे मोनसे आंनि मोनसे जाख्ला मोनसे गाखोनाय आरो जाहाथे आं गुवारै खालामनो हानाय बायदि जों बेखौ जों बुजिलायनानै माने जों आमब्रेला खौसे जानानै जों इसोरनि खामानिखौ मावनांगौ। बेनि थाखाय बिथांमोना आंखौहाय बे नर्थ इस्टनि थाखायहाय खौसे खालामनो थाखाय बिथांमोना आंखौहाय बिशप बानायदों। आलासि महरै सासे आलासिखौ नुनो मोननाय जादों, बिथाङा बबेनि आलासि? बिथाङा केरालानि, बिथाङा त्रिबान्द्रमावहाय बिथाङा रबिनसन डेभिड बिशप आर्च बिशप बिथांहा एखेबारे 40थासो माने हायार सेकेन्डारि इउनिभारसिटि हस्पिटाल बिदि गोबां रोखोमनि दङ बिथांनि आन्दारावनो सोलियो आरो दा बिथाङा बेबायदिनो ससियेल खामानि मावो। दा बिथांखौ आं धन्यबाद होयो। सारनिया दा फेमिलियाव साबसे दङ आरो गथ'फ्रा बिसिबां मा फरायदों? आंनि फेमिलियावहाय आंनि हिनजाव बेथ' आंजों लोगोसे खामानि मावो प्रभुनि। बेनिफ्राय आंनि फिसाजो गेदेरना एसिस्टेन्ट प्रफेसर बेंगालराव दा PhD खालामगासिनो खालामनोसै एडमिसन लानोसै। बेनिफ्राय उन्दैया चाइनायावहाय MBBS फरायो जोमै। दा बिथाङा सेकेन्ड इयार जाबाय। बे प्रग्रामनि थाखायनो बिथाङा फैदों, बे रबिबाराव थांफिनगोन आरो फिसाजो गेदेरनि मुङा जमायमा इस्लारि, सानै फिसाजो दं। आङो माने आंनि फिसाफ्रा बे बेंगालराव एसिस्टेन्ट प्रफेसर जादों बा MBBS फरायदों चाइनायाव, आं बेवहाय खुसि नङा। खिन्थु आंनि गथ'फ्रा जे उन्दैनिफ्रायनो इसोर गिग्रा, बेनिखायनो ओरैबायदि खुसि आरो जेरावखि थाङा माने एखेबारे गावसोरनो क्लास 10निफ्रायनो एखेबारे खामानिखौ मावजोबो आरो माने गिनाय जेबो गैया, इसोरनाव दंखायो जोंबो खुसि आरो बेनो आरोखि। आङो खावलायदों जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो जौगायो मोजां खामानि मावनायावहाय, गाज्रियाव नङा। बेनो आंनि खावलायनाय। थेंक इउ, गड ब्लेस इउ।